थांनोसैलाय एकदम सान्दुंआसो मा खालामो दा दिहुनसै सान्दुंआसो मा खालामो दा मैयानि बायदि अबेबा दंफां साया साया टेन्ट' गोमालाबायनायसो जालायगोन नामा हरावबो अखा हाबाबो उन्दुनोनो हायाखै माथो एकदम सोरांनानैसो अखा हालाबायबाय दाना लामायाबो बारनानै थाङोबा एकदम भबानिफुरजोंसो गिदिंहैनांगौ लोगोफोर दाना एखे आवगायनि बायदि ओरै औवा दालां बारस'ग्रा गैलाना औवा दालाङा गैला एकदम गिदिंनायावनो टाइमा थांगारखायो माखासे ओंखारलांसै दा सान्दुं दुंबा थेन्थ'लाबायनोसैलाय मैयानि बायदि मैयानिबो दंदेरो लोगोफोर बेखौ सन्देरना होगोन आं मैया माबायदि सान्दुङाव थेन्थ' गोमालाबायनांदों ओरैबायदि सान्दुं ना सान्दुंनि सरखार जाबाय देग्लाय सान्दुङाबो सरखारखौ दामारबाय नंमारगौ सान्दुंनि सरखार अखायानो गैया खालि सान्दुं अखा हाबाबो दसेल' दहाय फुङाव 4टासोआव हाबाय 3टासोआव गैलाबो नै दा माबायदि सान्दुं जायोलाय नायलांबाय थादो लोगोफोर देखायलांबाय थागोन आं सान्दुङाव दा जिरायगोमालाबायनांबाय बेटारिबो गैया मोनायाव चार्ज होनो रोङाखिसै दा गैला दाहाय मा खालामनो हायो नायसै ओंखारनानै थांसै बांद्राय सान्दुं गोसाबाबो हरालै मानसिफ्रा उन्दुगोमालाबायथारो मालाय ओंखाम जाखांनानै रेस्ट लायो उन्दुयो आंहासो जाम्बा बायदि मालायनि न' गाबख्रावलाबायहैयो मालायनि न' बिदलाबायहैयो मालाय जाखांनानै लोंखांनानै रेस्ट लायो आंहासो बिदलाहैयो ना उफाय गैया बिदला बिदलि लाबोआबाबो जाया थेला गारि सालायनायथ' नङाना बियो गारिजों थांनाय थाव भारा बेखार थाङो ओंखायनो उफाय गैया बिनाबाबो लाबोलाबायो थांसै एबार ओंखारलांसै सान्दुंआ मा खालामो नायनोसै सान्दुंजों जुजिनोसैलाय दिनैबो दा सान्दुंआ बारा जाबा दंफां सायाव थेन्थ'नोसैलायलै मोनायावबो उन्दुनो हाखाया मेगन मोदै जाखायो फांखा होनानै उन्दुनोबो केरासिनखौनो सोनो हाया माथो सानबा गाहाम थांबानो माइनास जानानै थाखायो सानब्रै गाहाम थांबानो मैयाबो माइनास जानायखौ केरासिनखौ एसे सोदेरना गारबोलायबाय साननैसो थानानै सोदेरहैनोसैलाय बिदि नङाबा जाया लोगोफोर खेबसेनोबो सोनो हाया मालायनि न' मागिनानै थाखा खामायग्रायालाय अबाव सोनो हानो खेबसेनो सोनो हानो एसे सोआबालाय ना लोगोफोर ओंखायनो एसे सोदेरहैबाय थायो आं केरासिनखौनो लोगोफोर नै थांसै दाना जाबाय माला एसे गावनो आन्था ना दिनै बांद्राय गरम जायाखैना मालखौ नागिरनो हादों नुवाखैनो बेसेबां मोजां बार बारदों बे बारखौ आरो मोननाय नंलालाय गाबोनफोरबा माबायदि जायोलाय मैयाथ' गरमानो थानो हायाखैना लोगोफोर दिनै नै फुङाव अखा हानाया माबायदि दंफां दालाइ गोग्लैजोबलायलायदों दंफां दालाइ बायलाजोबलायलायनाय मा डिजाइननि दासो बैसाग मास जाबाय ना लोगोफोर थांसै नै ओरै ओंखारलांसै बेलाय बिथिं ओंखारलांसै ओरैथ' गामियाव हाबनाय गावनानैथ' एसे जासाबबाय माला बेखौनो लानानै थांसै टाइमाबो गैला 4टा जागुलायबाय मैयाबो बिदिनो 5टा जालायदों गरमानो नागिरनो हाया दिनै आरोबा बार बारबावदोंसो नै एसे बार बारनायखाय एसे मोजां जाबावदोंसो दिनै नागिरनो मैयाथ' आयु बाब ओरैबायदि गरममोन लोगोफोर मा इसिबां दुंखावलाबायथारखोलै ना लोगोफोर सान्दुङा आयु अर बायदिनो नै मोदानलायनाय ओरै नायहर ओरैबो मोदानलायो नै जेबो नुहुरलाया फाग्लासो जाबाय बोरै गिदिंबावनांगौ जाखो
माल मोनसे सुबानो गस्ला गामसाफ्रानो सिजोबलायनाय आसुरितसो मोनबायला। मा इसिबां अर जोंथारखो, रागा जोंहाबथारबाय नामा पाब्लिक मानसिफोरखौलाय, अखानि मालिकफ्रालाय। नंगौना नङा लोगोफोर? जिरायनानैसो थाबाय थानांबायलै नै लोगोफोर, उफाय गैया। माख्रा ब्रिजआव, माख्रायाव नै गामि दरसे हाबहैबाय, मालानो गैया, सान्दुङानो अयथासार। बोरै मा खालामबावनांगौ जाखो, मोदानलायनाय आयु आयु आयु। लोगोफोर मा इसिबां दुंखावलाबायथारखोलै ना लोगोफोर, सान्दुङा आयु आयु आयु। अर बायदिनो नै मोदानलायनाय, ओरै नायहर ओरैबो मोदानलायो नै जेबो नुहुरलाया। फाग्लासो जाबायलै, बोरै गिदिंबावनांगौ जाखो, माल मोनसे सुबानो गस्ला गामसाफ्रानो सिजोबलायनाय आसुरितसो मोनबायला। मा इसिबां अर जोंथारखो, रागा जोंहाबथारबाय नामा पाब्लिक मानसिफोरखौलाय, अखानि मालिकफ्रालाय। नंगौना नङा लोगोफोर? जिरायनानैसो थाबाय थानांबायलै नै लोगोफोर, उफाय गैया। माख्रा ब्रिजआव, माख्रायाव नै गामि दरसे हाबहैबाय, मालानो गैया, सान्दुङानो अयथासार। बोरै मा खालामबावनांगौ जाखो, मोदानलायनाय आयु आयु आयु। बाब, सान्दुङाव ओंखारनो हायि बायदिलाय। गामाखालि बोसोराव बिदि जाद्रायामोन खोमालै, देग्लाय रागा जोंहाबथारबायगोन साननि राजाया ना लोगोफोर, साननि राजायानो रागा जोंहाबथारबायदां। थेला सालायनांगौमोनबा जिफोर जोबसिगौमोन, खिलामाफ्रा फारसाय खामजोबलायसिगौमोन गोलोमदैजोंनो। दानो माथो नै गारिजों आराम गिदिंनायानो माबायदि, सालायनोनो हाया, आथिङा बै हेन्देलाव माबायाव गानाया थिफुनसै बायदि जाजोबलायो, आसुरित बायदि सान्दुं दुंथारखो। सायावसो जिरायगासिनो दं नै आं, बलदि लामायाव। उफाय गैया, बेलासिजासे नागिरलांनोसै, उफाय गैला। एथ' सान्दुङाव मालाय बोरै मा होननानै ओंखारनो हानोब्रा। आरो दा मानसिफ्रा जाखांनानै लोंखांनानै उन्दुजोब्बाय, जेरैबो जारलालै लोगोफोर बाङासिङा नागिरनायाबो। सान्दुं दुंबाबो सान्दुं अयथासार सान्दुंबा मानसिफ्रा उन्दुयैसोना गोलांजोबो मालाय, ओंखाम जाखांनानै गोलांबाय, आंहा ओंखाम राननानै नागिरबाय था, गाबज्रिबाय था। ओमफ्राय दा माबाबाबोथ' मुब्रु मुसि हरलालैसो होनगोन। नंगौना नङा? उन्दुबाथ' बयबो हरनो बाखायो, उन्दुनानै सिखारनानै। जारलायानो जुत गैया, समस्या जेरैबो। ओंखारलांसै होमबाबो, फैबाय जेखन आरो एसेसो हाजिरा लाङाबा मा होननानै नुजाहैगोन न'फ्रावलाय। ओंखायनो नागिरलाबायलांसै एसे, सान हाबनायजों सहैनायजों जाबानो जाबाय, सान्दुंखौ एराय एराय। उफाय गैया, गरमखौ गरम होननानै गिनानै थाबाबो लाब गैया, ओरैनो हालुवा जादों। थांसै एबार डाइरेक्ट लामायाव सोरबा जासिबाबो लांला लोगोफोर, डाइरेक्ट थांनोसै। नै माला बेखिनियानो, हरनि बार बारनाया नै माबायदि, जोंनिथिंथ' बांद्राय बाराखै, ओरैहाय बिराद बारदोंनो मानसिफ्रा खिथादों। आरो बैयाव गामि सिङाव आं गिदिंहैनायावथ' दंफाङानो न'आव बायसिनबावदोंसो, बैसाग मासथां माथां, फाग्लासो ओरैबायदि फाग्ला। बेखिनियानो लोगोफोर, बाय।